Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दायो आङो माने लांदांफारानिफ्राय ओरै फारुगुरा जानानै मागुरमारि जानानै थांगोन। आङो नैबे लांदांफारायावनो दंफैखायोमोन आदामोनाव माने आदाया दिनै खामानि दं आरो दतमायाव बेखायनो आंजों थांफानो हायासै। दिनै आं हारसिंसो नायनो हागोन नोंथांमोना रावबो गैया। आं माने बाइकजोंनो बेरायगासिनो आरोना। थ' नोंथांमोन दायो आङो माने क'क्राझाराव थांगोन। क'क्राझार टाउनाव बैथियाय ओरै कारिगाव खाथियाव बेयाव माने बर'नि मुंख्लं खाम्फा गायसननानै दोननाय दङ। बेयाव थांगोन आङो ओमफ्राय बिनि उनाव सेक्रेटारि अफिसावबो थांगोन एसे बेरायहैगोन आङो। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' नोंथांमोन दायो आं माने भिडिअ बानायबाय थानाय समाव नै आदामोनखौ लोगो मोनदों। बिसोरो माने बहा थांगोन? बल गेलेहैगोन आरोना बिसोरो बिनिनोखा बैनि दा फारुगुरानि दा फारुगुरानिफ्राय आं माने फारुगुरा जानानै थांगोन आरो दायो बर' आर्टिस्ट जिथुनाखि केमेरारि दंना बेखौ देखायगोन नोंथांमोननो मुंख्लं खाम्फा गायसननायखौ। ओमफ्राय खैथानिफ्राय खेलाया? बिदिनो दा खै जाखो साराय 12टासिमनिफ्राय जागोन जोंनिया। दे होमबा ने आदामोन गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै ओमफ्राय आं थांबाय थानोसै। औ दे औ नोंखौ लोगो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदों। औ दे माला फैबाय था। थ' नोंथांमोन दायो आं थांसै ओरैजाय। थ' नोंथांमोन आं दायो माने सेक्रेटारि अफिस मोनफैबाय। बे सेक्रेटारि अफिसाव हाबनानै देखायनो आङो मा नुयो सिङाव थांनानै देखायगोन आं नोंथांमोननो। थ' नोंथांमोन दायो आं माने बिथिंनिफ्राय हाबबाय आरो गेटनिफ्राय। ओमफ्राय नैबेनो सेक्रेटारि अफिसा बड'लेण्डनि बियो। ओमफ्राय नैबे माने जोंहा उपेन्द्रनाथनि बेयाव स्टेचु बानायनानै दोनदों माने बानायगासिनो दंबावो बेखौ आपडेट खालामगोन। थ' नोंथांमोन दायो आं माने सिङाव हाबगोन आरो सेक्रेटारि अफिसाव। दायो बेयाव हाबखांनानै आङो माखासे बर'नि जिथुनाखि स्टेचु बानायनानै दोनदों मुंख्लं खाम्फा गायसननानै बै देबोरगाव खाथियाव। देबोरगाव खाथि माने देबोरगावआनो गोलैयो। बेयावबो थांगोन आं नोंथांमोननो देखायगोन। दायो माने प्रमद सारनि अफिसाव दंफैयो आङो। बिटिआर अफिस मिथिबायना बियो बिटिआर अफिस। बेयाव नुगोन नोंथांमोना बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल। बिराद सान्दुं गोसा मिथिबायना दायो नैथिं माने बानायगासिनो दं आरो दा गोदान बानायजोबसिगोन बेखौ। ओमफ्राय बेनो अफिसा मेन अफिसा बेनो। थ' नोंथांमोन दायो माने आङो सेक्रेटारि अफिसाव हाबगासिनो आरोना सिंथिं नायनोसै ओरैजाय सिंथिं मा दङ। दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना आं बे जायगायाव। थ' नोंथांमोन माने सिङाव थांनानै भिडिअ बानायनायनि पारमिसन गैया बेखायनो आं दा नोंथांमोननो देखायनो हानाय नंला जायगाखौ। ओरैनोथ' फ्रन्ट साइडजों देखायगासिनो आङो। मेन अफिसाथ' बेनो बेनिफ्रायनो खामानिफ्रा जायो आरोना जोंना दा जिथुनाखि बिटिआर ओनसोलनि डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट बेयाव माने माखासे सोरनोबा लामा होनांगौ माबा बानायनानै होनांगौ बेनिफ्रायनो जाजोबो। ओमफ्राय नैबेयाव माने बड'फानि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेयाव स्टेचु बानायना दोनदों। थ' नोंथांमोन आं दायो माने देबोरगाव मोनफैबाय। देबोरगाव नोंथांमोननो खोन्थानो लानाय जायगाखौ आं मोनफैबाय। बेनिफ्राय दायो बन्द'सो नोंथांमोना नायनो हागोन नै बन्द'सो आरोना सिङाव मुसुखा खाम्फा गायसननानै दोननाय दङ। थ' नोंथांमोन जायगाया बेनो बड'लेण्ड मेटेरियेल्स केमेट्रि। बेयाव माने मुसुखा खाम्फा गायसननानै दोननाय दं आरोना सिंथिंजाय। थ' नोंथांमोन जिथुनाखि बर'नि हारिनि थाखाय नांथाबग्रा बिथांमोनखौ बेयाव मुसुखा खाम्फा गायसननानै दोननाय जायगाया बेनो। ओमफ्राय आं दायो सिंथिं हाबबोबाय आरोना मेन गेटआ नैबेनो खिन्थु दायो टाइम दङ खुलिनायनि। ओमफ्राय आं बारनानैबाबो फैबाय नोंथांमोननो देखायनो थाखाय। ओमफ्राय जोंहा नैबेयाव फंबायमोनखौ लोगो मोनदों गोजोननाय मोनबाय बिसोरखौ लोगो मोननानै नायनो हागोन। ओमफ्राय नोंसिना गामिया मामोन? जोंना गामिया लावरिपारा बे थिनालि लावरिपारा थिनालि खाथियावनो। बिसोरबो माने आंनि भिडिअखौ नायबाय थाखायो गोबां माने गोजोननाय मोनबाय बिथांमोनखौ लोगो मोननानै आंखौ लोगो मोनफैदों। जों दायो माने बिथिं थांनानै देखायगोन आरोना इउनिभारसिटियाव देखायगोन फंबायमोनहा इउनिभारसिटिखौबो। थ' नोंथांमोन बेनो आरोना भिउआथ' बिराद मोजांखा। ओमफ्राय बेयाव माने जिरायग्रा बानायनानै दोनाखै मानो होनना बुङोब्ला मुसुखा खाम्फा गायसननायसो नालाय बियो हारिनि थाखाय नांथाबनाय जायफोर माने जिउ होबाय बिसोरखौसो माने बेयाव मुसुखा खाम्फा गायसननानै दोनदों। बैथिं नायनो हागोन। ओमफ्राय दायो माने अखा हानायखाय बेयाव हाग्रा जानानै दंजोबो आरोना हाग्रा दुनानै दंजोबो नायनो हागोन बिथिंजाय बिराद समायना जायगाया। ओमफ्राय बेफोराव जुथा गाननानै मालाबाबो दा हाब नोंथांमोन जुथा गाननानै हाबनो मोना बेयाव। ओरै दङ बिथिं नै बिथिंनो आरोना मुसुखा खाम्फाया बैथिं दंजोबो बिथिं दङ ओमफ्राय बिथिंबो दङ। नोंथांमोनथ' आं लाइभआव देखायखाबाय। आं बांद्राय गोलाव बानायला भिडिअखौ। आङो इउनिभारसिटियाव थांसै दायो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ देखायगोन। दहायथ' आङो सेक्रेटारि अफिसखौ नोंथांमोननो देखायबाय। ओमफ्राय सेक्रेटारि अफिसा माने पारमिसन गैया आरो सिङाव भिडिअ बानायनायनि ओरैनो गेटनिफ्राय गोजाननिफ्रायल' बानायहरनो हायो। आं पारमिसन लानायमोनबा सिङाव हाबनानै नोंथांमोननो भिडिअ बानायनो हागौमोन खिन्थु माने पारमिसन लायाबा ओरैनोल' हाबनो मोनो ओमफ्राय भिडिअ बानायनो हाया आरो बिनि थाखाय आङो हाबनानै भिडिअ बानायासै हाबनानैलाय फैबाय। थ' दायो आङो इउनिभारसिटि देखायनोसै नोंथांमोननो। थ' नोंथांमोनथ' आं जायगाखौ देखायखांबाय जिथुनाखि बर'नि मुसुखा खाम्फा गायसननानै दोननाय। ओमफ्राय दायो जेरि एमजेनि टिमखौ लोगो मोनदों आरोना बिथाङा आंखौ लोगो मोननो फैबाय नायनो हागोन। ओमफ्राय जों
बोरै खबरफ्रा मोजां बिराद गोलोमबाय आं माने हारसिं फैदों आरोना ओमफ्राय बिराद गोलोमनाय मोनबाय दायो जोङो माबायाव थांसै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ एसे देखायनोसै लेंहरदों माथो मोजां औ बेलासियाव साबसिन नुबावगौमोन औ दायो माने सान्दुं गोसायाव फैद्रायबाय आङो दा माने रावबो फैथ'वाखै आरो मा लाइभ नामा लाइभ नङा बियो भिडिअ'आनो भिडिअ' जागासिनो दे सान्दुं गोसाथार जों दायो थांसै आरोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नायलांबाय थादो दे थ' नोंथांमोन दायो आङो माने बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन मेन गेट बियो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि माने बड'लेण्ड इउनिभारसिटि आरोना ओमफ्राय नोंथांमोननो बे केमेराजों देखायगासिनो नैबेनो नोंथांमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि माने बड'लेण्ड इउनिभारसिटि आं दायो सिङाव हाबगोन बेयाव जोंहा मेन गेट आरोना बियो बेयाव गेटमेन थायो दा आङो सिंथिं हाबलांगोन सिंथिं हाबलांनानै नोंथांमोननो भिउखौ देखायगोन आरोना नैबे आदानाव सोंनोसै आङो आदाया बहानि जाखो लकेलनिखा आरोना ओमफ्राय बेयाव जब मावनाया बेसेबांसो गोबाव जाखो ओरैनो दिनैसिम 11 बोसोर जाबाय 11 बोसोर ना ओमफ्राय क्लास जागासिनो नामा दायो सिङाव दा क्लास जाथ'वाखै आरोना दे बिदिबा आं सिंथिं हाबलांसै एसे नायलांबाय था नोंथांमोना दायो आङो सिंथिं हाबलांबाय आरोना ओमफ्राय बेयाव जोंहा जिथुनाखि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र नाथनि बेयाव स्टेचु बानायनाय दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव ओमफ्राय ओरै सिंथिं आं हाबनानै देखायगासिनो बिराद मोजां आरोना गार्डेनबो बनायना दोनखादों बेक साइडथिं जाय बेफोरबायदि नुयो नै बिदि नुयो आरोना बेक साइडथिं ओमफ्राय फ्रन्टथिंथ' आं देखायखांबायानो दा ओरै थांगासिनो आं सिंथिं प्लास बिथिंजाय नै बिथिं मोनसे दङ ओमफ्राय बिथिंबो दङ गिदिर आरोना एरिया माने थ' नोंथांमोन दायो माने लकडाउननि थाखाय क्लास जाथ'वाखै आरोना क्लास खुलिथ'वाखै ओमफ्राय नैबेफोरथिंनो माने बेयाव हस्टेलफोरबो थानो हागौ नैबे वेट केन्टिन बेयाव दा केन्टिनब्लाबो खुलिथ'वाखै आरोना बेयाव खुलिला दायो हाग्रा दुना दंजोबो साफा खालामथ'वाखै ओमफ्राय बेनो आरोना फ्रन्ट साइडनिफ्राय बेफोरबायदि नुयो ओमफ्राय ओरैजाय क्लास लाग्राफोराथ' बिथिं थाजोब्बाय नैबे अफिस जागोन बियो अफिस ओमफ्राय बेयाव माने एडमिसन खालामनोब्ला बेयाव हाबनांगोन आरोना सिङाव आं हाबथ'ला ओमफ्राय ओरै साइडनिफ्राय देखायनोसै आङो नोंथांमोननो थ' नोंथांमोन दायो आङो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दंफैयो मिथिबाय नै आंजों फंबायमोन दङ फंबायमोना लाबोबाय आंखौ गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै एबारसो फार्स्ट टाइम फैदों आरोना क'क्राझार फैनायालाय गोबां फैबाय आङो होमबाबो हाबफेराखैमोन आरोना दिनै हाबबाय आङो ओमफ्राय दा देखायगासिनो एफोरथिं नायनो हागोन धोनस्रि हल बड'लेण्ड धोनस्रि हल आरोना इउनिभारसिटिनि बियो ओमफ्राय दा आङो ओरै आवगायथिं थांगासिनो भिउआथ' बिराद मोजां जादों दिनै नोंथांमोना नायदोंना अख्रांखौ एकदम ब्लु ब्लु थ' नोंथांमोन बेनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया ओमफ्राय ओरैजाय थांबावबा मोनबावगौमोन बायदिसिना माने हस्टेलफोर लुनानै दोननाय क्लास रुमफोर थांला आङो बिराद गोजान माने ओमफ्राय आं दा थाबायनासो फैदों नालाय बाइकखौ गेटआव दोनबोबाय बेनो आरोना मोजां बहुत मोजां माने दंफां लाइफांफोरबो दङ पलुसननि थाखाय मोजां आरोना अक्सिजेन मोजां मोनो बेयाव दंफां लाइफांफोर दं नालाय खाथियाव ओमफ्राय बेनो आरोना एरिया बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझाराव दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरोना बड'लेण्ड माने जोंनि बड'लेण्डनि आरो जोंनि बिटिआर ओनसोल बिटिसि ओनसोलनि बियो नायनो हागोन थ' नोंथांमोन दायो आङो माने नोंथांमोननो देखायखांजोब्बाय ओमफ्राय दायो आङो CIT आव थांबावगोन ओमफ्राय नैबे आदाखौ आङो थाथ'नो होनोसै आरोना गोजोननाय मोनबाय आदा दे थाथ'दो होमबा ने आं थांबावनोसै आरोना CIT आव थांगोन दायो नायलांबाय था नोंथांमोना थ' नोंथांमोन दायो आं माने CIT आव मोनफैबाय आरो CIT नैबे मेन गेट बेनिफ्राय आङो सिंथिं हाबलांनानै देखायगोन नोंथांमोननो सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि आरोना CIT नि फुल फर्मा दा सिङाव हाबगोन आङो नायलांबाय था नोंथांमोन बे माने CIT नि मेन गेट बेयाव जोंहा गेटमेनफोर थायो ओमफ्राय दा आं सिंथिं हाबलांगोन दा क्लास जाथ'वाखै आरोना लकडाउननि थाखाय क्लास जाथ'वाखै ओमफ्राय देखायलांगासिनो आङो नायनो हागोन बेयाव फुरा गार्डेन बानायनानै दोनजोबदों पलुसना बिराद मोजां आरोना आबहावाया गोबां मोजां CIT निया ओमफ्राय बिथिं मेन अफिस दङ नै बिथिं जिथुनाखि टिचारफोरनि बे माने स्टेन्ड आरोना गारि स्टेन्ड बेयाव दोननो हागोन ओमफ्राय स्टुडेन्टफोराबो दोननो हायो बेफोराव ओमफ्राय आं दा सिंथिं थांगासिनो बेनो आरोना CIT आ नैबेफोरथिं दंजोबो गासिबो माने दंफां गायनानै दोनजोबदों मोजां आरोना बारहावा मोजां मोनो बेयाव अक्सिजेन मोजां मोनो ओमफ्राय आं दा ओरै थांगासिनो मेन अफिसथिं थ' नोंथांमोन बेनो आरोना CIT आ आं दायो CIT आव मोनफैबाय ओमफ्राय ओरै देखायलांगासिनो आङो मेन अफिसखौ बेनिफ्राय बेयावनो आरोना CIT सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि जायफोर माने फरायनो गोसो नोंथांमोना इन्ट्रेन्स होग्रोनांगोन दै अनलाइन एग्जाम जागोन इन्ट्रेन्स होनांगोन बिनिफ्रायसो इन्ट्रेन्सआव पास जाब्लासो नोंथांमोना CIT आव एडमिसन मोनगोन गोबां पार्सेन्टेजनि गोनांथि जायो बेफोराव फरायनोब्ला नैबेनो नोंथांमोना मिथिबाय एडमिसन खालामबा बेयाव फैनांगोन बेनिफ्राय नैबेयाव माने SBI नि ATM बो दं आरोना नैबेनो CIT बेनो फ्रन्ट साइडनिफ्राय बिदि नुयो आरोना
फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'रसिम दङ ओमफ्राय बिथिंजायबो दंजोबो आरोना बिराद गिदिर एरिया खिन्थु आङो बिथिं थांला मानो होनना बुंब्ला बिराद टाइम जागोन ओरै थाङोब्ला ओमफ्राय आङो ओरै गिदिंफिननांसिगौ थाब दा माने स्टुडेन्टसफोर गैथ'वा आरोना लकडाउननि थाखाय क्लास जाथ'वाखै ओमफ्राय आं सिङाव हाबथ'ला दायो आं थांफिनसै नैबे आदा बियो गेटमेन ओमफ्राय आदाया बबेनिमोन बामोनगाव ना आदाया माने बामोनगावनि आरो ओमफ्राय गोजोननाय मोनबाय आदामोनखौ लोगो मोननानै ओमफ्राय क्लासफोरा माब्लानिफ्राय जागोन खबर गैथ'वा ना दा माने खबर गैथ'वा आरोना नोंथांमोन मानो होनना बुंब्ला लकडाउना जोबनाया बारा क्लियार जाथ'वाखै नालाय दा बेखायनो क्लास जाथ'वाखै आरोना थ' गोजोननाय थाबाय आदानिसिम दे होमबा ने आं थांसै दा नोंथांमोनथ' आङो CIT खौ देखायबाय ओमफ्राय आं दा बिथिं थांसै आरोना क'क्राझारथिं मा देखायनो हाबावो आं नोंथांमोननो मोजां जायगा देखायलांबाय थागोन थ' नोंथांमोना नायलांबाय था बिराद साफा मिथिबायना लामाफोराबो माने बेयाव प्लास्टिक मोनसेबो नुवा नोंथांमोन मिथिबाय मानो होनना बुंबा माबा मोनसे जायोब्लाबो बेयाव माबा मोनसे नोंथांमोना लाबोनानै जाफैयोब्ला डास्टबिनाव गारनानै दोननांगौ आरोना जाहाथे डास्टबिनाव गारोब्ला माने लेथ्रा नुवा मानो होनना बुंब्ला बियो बे फरायसालिसो नालाय इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि CIT सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि बुजिबाय दा जों थांसै ओरैजाय फंबायमोन दङ बाहेरायाव मानो होनना बुंब्ला बिसोरो हाफ पेन्ट गानना फैदों हाफ पेन्ट गाननो स्कुल कलेजफ्राव हाफ पेन्ट गाननानै हाबनो एलाउड गैया मिथिबाय नोंथांमोना मिथिखायो गोबाङानो दा आङो ओरैजाय थांसै आरोना थ' नोंथांमोना माब्लाबाफोर माने CIT आव फैयोब्ला आरो बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ बानायनो मोना आरोना ओमफ्राय आङो दायो मेडामनियाव पारमिसन लानानैसो हाबदों पारमिसन लानो गोनां जायो नोंथांमोन बेफोरबायदि गिदिर स्कुल इउनिभारसिटि कलेजफोराव माने CIT फोराव बेथ' सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि नोंथांमोनाथ' मिथिखायो बेफोराव माने पारमिसन लाना हाबनांगौ आं दा माने मेडामनियाव पारमिसन लानानैसो हाबनाय जादों नोंथांमोन ओमफ्राय दायो आं थांनोसै ओमफ्राय नैबे आदामोनखौ आं एसे देखायनोसै आरोना आदामोन थायो गेटआव माब्लाबाफोर फैयोब्ला नोंथांमोना आदामोनजों रायज्लायनो हागोन आरोना बर'सो आदाया मा गामिनिमोन एसे खिथाहरदो पाटगाव दे होमबा आदा थाथ'दो ना आं थांबाय थानोसै दा जोङो ओरैजाय क'क्राझारथिं थांबावगोन थ' नोंथांमोनथ' जायगाफोरखौ देखायखांबाय ओमफ्राय दायो माने जोंहा जेरि भाइ मा होनना बुङो MJ एनिथिं दे बिथांनि चेनेल नामा ओमफ्राय बिस्रानि आयंआ आंखौ नायनो लुगैनायखाय आं फैबाय आरोना नै दा बिसिनाव थांसै नायदो नोंथांमोना बिथांखौबो सापर्ट खालाम आंखौबो सापर्ट खालामबाय था बिदिनो मिथिबाय बिथाङाथ' गोबां मोजां भिडिअ बानायबाय थायो नोंथांमोननिसिम दा लटारि होननायदों दा मोनायाव रिजाल्टआ गाबोन फुङाव लटारि होगोननो बिथाङा मिथिबाय माने कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय माने 0निफ्राय 100सिम ओमफ्राय जायना कारेक्ट जायो बेनो माने रिसार्ज मोनगोन आरो आनलिमिटेड मोनबावगोनसो मिथिबाय बिथाङा होगोन आरोना लटारिखौ माबादो लिरना हरदो नोंथांमोना